खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जोङो माने न'आव थाबाय थाना एसे बरिं मोननायखाय माने बेरायनो फैबाय आरो बेरायनो फैनायनि मेन माबाया जाहैबाय नोंगुमैया माने एसे लोमजानाय माने आं हामखांनाय लोगो लोगोनो आरो माने आं हामखांनाय लोगो लोगोनो बिहाबो माने एसे माबाया देहाया गाज्रि आरो माने एथबांद्राय नङा सोलिनो हानायनि दङ एथबांद्राय गाज्रि नङा आरो ओमफ्रायो आं सानबाय मा माने बिनाबो देहाया एथग्राब मोजां नङा एसे लोमजाबाय दङ ओमफ्रायो न'आव थाबाय थाबाथाय माने एसे बोरैबा मोनोना ओंखायनो आङो माने बाहेराव माने एसे बेरायनो होननानै लाना फैबाय आरो आङो नोंगुमैयाबो आंखौ एथबां माने अनो आरो आं माबा मोनसे जाबाथाय बेरायनो लाबोयो नालाय बिदि खालामोना आंबो सानबाय मा बे लोमजानायावहा आंबो बेखौ माने एसे बेरायनानै एसे गिदिंनानै गोसोखौ मोजां मोनहोनि होननानै माने सानबाय आरो ओंखायनो आं लाना फैबाय नोंगुमैखौ लोगोआव नै पुरा चिप्स बायनानै लाबोदो लामायावहा ओमफ्रायो दायो जों एसे बेरायनोसै नोंथांमोननोबो माने जेसेबां हायो एसेबां देखायनोसै नै जायगाया बेनो आरो बेयावनो जों मोनफैखाबाय लामायावहा आङो माने बिदि लालायासै नै न'खौ दासो गोदान नुबायना आं इ जायगाखौ माने माबायावसो नुदोंमोन आङो एलबामाव ना फिल्माव नुदोंमोन आं गोसोआव दङ खिन्थु मा एलबामावमोन आं बावगारबाय आरो मोजां नुदों ना जायगाखौ गोदान बानायबाय दं गोदानै आरो बानायजोबबाथाय मोजां नुगोन जि मोजांखा जायगाया जि मोजां बानायना दोनखादों आयु बेसेबा मोजां मोनबाय आङो फैनानै र' थाथ' आंखौ नेलायथारा नोंगुमैया ओइनो आगोलाव मोनहैखाबाय नोंखौ फटक लानाङा फटक थांनि दे नों मिथिया फट नाङा दे होमबा नाङाबालाय चिप्स जाबाय लोगोफोर मेंबाय जिरायबाय गिदिंनानै लोमजानाया हामथो होननासो लाबोदों मिथिबाय नङाबा लाबोआमोन नङा एक्चुअलि बेरायनांगौ सम लानानै सम बेरायनांगौ बांद्राय बेसेबां न'आव थानो न' ओंखायनो जों माने बेरायनो होननानै फैबाय आरो ओंखायनो खाथि खालायाव बिदि माने बेरायथावनाय जायगा थायोबा फैजाथावनाय जायगा थायोबा माने फैजायो आरोना जों हले बेरायना बिराद मोजां मोनो नोंगुमैयाबो आंबो एक्सपार्टखा बेरायनायाव नुवाखै ओंखायनो लोमजाबाबो माने बेरायनो थांनो लोगो लानायाव माने थाङा दे बिदि गैथारा आरो माने थु होमबालाय थांगोन इदि आरो बेरायखायो जोङो सानैबो हामनाय नुलायदो लोमजानानै गोलोमलायबाय आंखौ दसे बेरायनो ना आरो दंबावोसो बेरायनो लागा बर' मानसियानो थायो नामा माने फैबाथाय थानो हायो आरोना इवहाय फैबाथाय बुक खालामनांबाय थिगानो नायजागोन ना नायजायो थौ होमबा नायनि थौ बानायबाय दं थौदो आङो माने थांनायावनो नुलांखादोंमोन इखो ओमफ्राय हाबनो होगोन ना होआथाय इदि सानबाय आरो ओंखायनो माने खाथियालागि फैनानै नायफैबाय आं थौदो थौ मा टाइपनि बानायदों मानसिथ' गैया खोमा दा ना
ओं बेलेग बानायदो किन्तु जग्राबो दंखालायो बा इनो गाहायनो बोरै नुयो स्कुटिया जोंनि ओं जिराया मानो जिरायनाय गोलैगोन बासे मावो नामा गोलैगोन आरो फासि साबि आगोलनि फोरबो जानो हानाय ना आगोलनि हाबा मावलायदो सान्दुं मोखाङाव नांदो एसे माना मोजां नुदो ना जायगाखौबो माबाखौबो मा होनो किन्तु गेटेर खुथुर होनबाय थायो आरो नैफोराव ओरै गाना होबाथाय ना नै गाना होबा माबानि नालाय काटनि नालाय सियारा बरिया नामा बेलेगखा ना थानाय रुम नैयो ओइ बन्द खोमा नायनि र' आयु ताला मारिनायसो ताला मारिनायसो नै इफोरबो नै औवानि सफाया नैबो औवानि ना फिसा गाहाय आरो आंबो जनाय नायनो नाय नोंहा बाहेरनि माबाखौ माबायसा नुहुरदो नायनाय स्कुटिखौ जि फिसा नुहुरदो बेलेगखा ना आयौ मावलाय आयौ आं सिदा खुलिलाङो Oke, thanks for. Aram kazona na, dia aram. Mbak tadi ayo hoin thai nama. Yang thai ya na. Hak sabun tak kemana? Tahu mah kayak ber neng ya na. Oh ada senang ke? Oke. Rongkannya. Ini kejaga sana. Hisan budak lain nama yuhai. Sedai nengna. Oh, ha? Ini mana anda ya na? Mana anda tu mana ini pine? Ayo ziaram gamsa dah dengi. Ini mana anda bayar na? Ifni mana anda ni? Iku mabak na hin daw gonde di cute ka na ini deh. Abel. Tahu mah kayak bima ya mabak si mana? Ya matam. Bisa. Itu dia sih udah nangana itu kena itu. Udah kalau ini di cute ka. Asal mana? Ini mana kayak apa deh? Sampai mana tadi na? Mana saya? Dah kan. Oh, ini sama kadang aku udah cute nih. Ini kan lalang. Oke, thanks. Iya mau. Betul nggak iya? Geligan? Gelilah gelia. Putih itu mau ya deh. Jauh lah ya. Apa tuh? Gelia. Gelia. Dayo जोङो बेरायखांबाय ओमफ्रायो माबा मोनसे जानानै लानोसै नागिरगासिनो जों दायो मोनाखैनो ओमफ्रायो बेरायनांगौ मानसिया माने लाइफआव माने खुसि थानो नाजानांगौ सोरबा गोनां गैयि बिदिजों जेबो माने फार्क गैया माने हेपि थानांगौ आरो मानसिया ना आंनि साननाया इदि आरो नोंथांमोननि साननायाबा माबायदि मिथिया ओमफ्राय जों बिदिनो माने एसे न'आव थानो बानाय बायदि मोनबाथाय माने ओंखारबोयो आरो सानैबो नोंगुमैजों आंजों ओमफ्रायो बेरायफैनानै माने गोसोफोरखौबो मोजां मोनो एसे माने आरो माथो आरो लाइफआव ना हेपि थानांगौ खुसि थानांगौ बेनो आरो माने आंनि साननाया जेब्लायबो माने खुसि थानो नाजानांगौ मानसिया ओंखायनो माने गेजेर गेजेर बिदिनो फैयो जोङो आरो लोमजानायखाय माने बाहेराव एसे बेरायहोनो होननानै लाना फैबाय आङो नोंगुमैखौ गोसोफोरा मोजां मोनथो होननानै स' बेनो आरो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय लोगोसे
hol bekang hol सोंनाय मायो वेलकाम टू आब' रेस्टुरेन्ट दायो जोङो एसे जाना लानोसै ओमफ्राय नै फुलफोरा जि मोजां मोजांखा बिबारफोरा नै बेसेबा मोजां मोजांखा फुलखौ नुनानै आंहा मेगनाव नांखादों आरो फुल नुबाथाय आं माने एकदम गायनो लुगैयो नुबानो माने लाबोनो लुगैयो आरो ना एकदम फुलखौबो एसे भिडिअ लाबाय आङो नै ओमफ्रायो नै गलाप फुलबो गायना दोनदों मालाय जि मोजां नुखादो बारजोबना दं फुल माखाया ओमफ्रायो जों माबा मोनसे जाना लानोसै लोगोफोर नोंगुमैया माने अर्डार होनो हाबैबाय आरो भितोरावहा बाबाय नोंबो मोनफैगोन दै गांदोंमोन आंखो बाबु ओफायदि पानी आनासुन पानी बटल दै एसे लोंनोसै दै लोंनानै लाग्रोनोसै आं माला मोनफैगोन होनलाय मोनफैगोन मोजां नांदों ना जायगाया जि मोजांखा खुलानो बायजोआव ना स्रां स्रांनो सिङावबो दङ सिंनि खनसे माने खनसे सिंनिया माबा एसे खोमसि आरो ना लाइन लगायनांगोन खोमा लाइट लगायबासो मोजां जागोन आखाइफोर सुनायाबो बेनो बायजोआवनो जि मोजांखा ना माला मोनफैगोन दायो जानो लुगैबाय बेराय अहाबाय ओमफ्रायो बेरायनो फैबाथ' जानो लुगैखागोन नङा होमबा ओमफ्रायो मोनफैनांसिगौ दा ओमफ्राय मोनफैबाथाय जानोसै जायाबाथ' जाखायाना मोनफैबाय लकेल जानोसै आंहा लकेल ओमफ्रायो नैबो लकेल मोदोमनायाथ' जा मोदोमखादों मादै रुटि बानायखानाय दंमोन नामा हा जायोनो लाबोनो फुदुंलायथारदो बियो गोजा फराना एसे जानो लोङो गोथाव जादों नुनायाव गोथाव जागोन बायदि नुखादो आं जानो नानो एसे दाउदैनि दाउदैखौल' जागोन होनबा चिकेन जानो बादोंनो नोंगुमैया दाउदैनि मा इयो पराठा नामा दाउदैनि इग रल जाबाय नोंगुमैया ओमफ्राय आंहा नै मेगि जायोनो नोंगुमैया जादो जा एखे साइड खालाम जाग्रो नोङो गोथाव जादो दे जाग्रो नोङो आं सामुससेल' जागोन गुदुंथार इसोर बानायग्रि फैयोना दे नों जाबाय था आं गुसु जागोन आं नायनि माबा माबि जि फुला जि मोजां खालै ना ए रेस्टुरेन्टनि नामा जाबाय आब' रेस्टुरेन्ट बेबिखा जि मोजांखा जानोबो जि गोथाव ना हरनाय गुदुंथार जा लासैनो
Ini samusel जागोन आं जानो गोसो दा जागोन दे आं दा जागोन नों जाग्रो थांनिसै दायो खनसे खनसेनो होनसै रेस्टुरेन्टखौ सुइटारखौ गानथ'आ दे दानो गोजाङाखै सं आंखौ गोजांनाय मोनाखै नों गाननो नों गाननोबा गानदो आंनि बेगावसो ना याव आंनिसो दं खोमा नो नेयावसो दङ नोंनिया र' आं बख'ना होनि र' नै मोनसेयाव अबे मोनसेयावमोनबा नैयावनो दङ खोमा अ इयाव गैया नै मोनसेयावनो थानांगौ नायनाय बेनो दङ इयावनो मोजां मोनबाय दे जानानै ना बख'बाय दे नोंखौ आरो माबा लांगोन ना लोमजानाय मानसि एसे एसे दंबावो आरो गांसे लाबोबावदोंमोन खोमा सं गोबाया बेखौबानो जागोन दे होमबा थुदो नुखादों आङो गारिया फैदोंदो थांसै ना मोनाब्लिबो जानोसै खैथासो जाखोबा टाइमा 5ता जानोसै थ' थांसै होमबालाय न'आव थांनायावनो आरो मोनाहैखासिगोन ना स' लोगोफोर दायो जोङो थांनिसै मोनाब्लिबो जाबाय 5ता जाबायानो न'आव मोनहैनायालागिथ' मोनाहैखासिगोन स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमसिगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबबो खालामनानै लादो स' बाय बाय